Hayna, ini hot. Musa kunci ya? Musa. Bah, dan ini. Dan jat nudang deh जायगाखौ गोदोनि बायदि लखा ओरैबो हाजो दं नैबेबो हाजो बिराद गोजौ लायदों दासो गिदों नै वाह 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 जायो ओमफ्राय दिनै बेसेबां खामायखो आदै दिनै दा बेखौ फानजोबनो हाबासो जोङो बिदिनो 800 मोनगोन 800 ओमफ्राय फानजोबनो हायाब्ला रिटार्न हैनांगौ बबे जायगायाव हैनांगौ रानिखाथायावनो आच्छा बै गेस गुदामनि गाहायसो जाय हक रानिखाथानि जायफोर बिगोमाफोर बेफोरो बे बुस्थुखौ हैनायाव मालाबा गाज्रि बिहाब खालामदों नामा गाज्रि बेबहार गाज्रि आखल आखु खालामाखै दा मोजां जाय हक बेखौ फाननानै नोंबो एसेब्लाबो सोलिनो हादों नखरा हादों दा सनितपुर बा हरि सानजानिफ्राय सफैनो बेसेबां बोसोर जाखो नों बावहाय आं हजों गलपारानिफ्राय फैनाया माबादों जाबाय बिदिनो 15 बोसोरसो जाफैबाय जौ लोङिया बेसेबां बोसोर जाखो आदै जौ लोङिया बेसेबां बोसोर जाखो आं जौखौ दिनैसिम गारनो हाया एफा हेभि लड गानानै जौखौ नागारनो हाया मानो जोंनो उन्दुलांनो ओंखारा जे बेखौ गानांगौब्लाथाय ओमफ्राय बाजैया हजों गलपारायावसो दंहैयो ओमफ्राय नों बावहाय जौ लोंनो थाखाय बेसेबां गारो जौआव बिदिनो थाङो 50-60 थाखासो थाङो ओमफ्राय नों इनकामा बेसेबां जायो इनकामा एखमबा 800 एखमबा 900 ना मानो नागारनो हाया जौआव नोंहा मा दङ बोलो मावनानै नों उफाय गैयाना बोलो गारनानै उफाय गैयाना मानो उफाय गैया जाखो उन्दुलांनो ओंखारा नोङो दिनैहाय 800 थाखा खामायो जौनि गोजानाव थानो लुबैगोन ना लुबैया गोजानाव थानो लुगैयालै मानो नांथारगौ नांथारगौलै जौखौ बांद्राय दालोंसेरा आदै दहायबा खुंग्रियाव मावहैखांबाय साथामजों बेसेबां बिदि नङा ना जौखौ बांद्राय दालोंसेरा नोङो खोनाबाय आदै मा होनना बुङो फंबाय बेखौ मा होनो जों दंग'फ्राव थायोना ओंखाम खालाय गोसोमनो ओंखाम खालाय जाजागोन जाजाया दे बुं बेखौ दे रा नाय फंबाय नायलाय दे बिलाइखौ सिनाय दे जाजागोन जाजाया दे जाजायो नोंसोर जाफेरदोंना जाफेराखै जिबनाव फिथाइखौ जायो बिनि जों दा नै बैसागु बोथोर ना जाजागोन ना जाजाया बेखौल' बुं जाजागोन खोमा आंबो बारा मिथिया दा ओंखायनो सियर बुंनो हाया थै थां बेखौ आं जागोन खिन्थु आं भुटानाव सानसे समाव बेखौ जादों फार्स्ट टाइम सेकेन्ड टाइम थार्ड टाइम फर्थ टाइम नैबे लास्ट टाइम आं जादों आरोखि मैथा बायदि खैसिब मोनो आरो मोनसे मैथा बायदि खैसिब मोनो देन्थाया नै बेसेबां गिदिरखा ओइ बे जेनेबा ओरै हाजो मानखोनाय ना बिदियावहाय बिलाइया गुवार जायो बेफोरबायदि नङा खिन्थु नैबे बुस्थुखौबो जायो आरोखि आं जाबाय बेखौ खिन्थु औ दे थांदो दे फंबाय रनिखाथा ओनसोलनि बाबुमोन बेसेराफोर सिबायफोर बेखौ बारा जाफेराखै फार्स्ट टाइम हयथ'बा माबा मोनसे माबायाव जादों खिन्थु आं दिनै जानायनाय गाबोन जाहैगोन आरोखि दिंखिया मोनबाय बिदि आरोखि दे इस Ini mau